रामचंद्रगढ़ कॉन्स्टिट्यूएंसी बिचंग खबजाक सेरातोली कामिवो फाशालनि शारिक जराबो नगरबाती फाइ बेलाखे कथर क्लाइमानि बागै नकनि नुखुं पाबाख्या बेबागै बासि नुखुंनि श्राय गोबां नुखुंगो कथर क्लाइख्या अपातिमुनि कक्तमा मानै चारसालनि दिपर जराबो आमसानि इएम सुहेल देबबर्मा अपातिमा थायो थांगै नायख्या ते नुखुंनि बररक बाय मालाख्या जोंजानि जराव इएम सुहेल देबबर्मा बरकनि सामो थांगै बासामानि बागै आमसानि लुगरक बेलाखे खा तंथक जाखा Ada ba? Yung basa basa chuk na pero next lord pa na halita. Ngayon sa area o jekun problem na sa sabar. Ang gordo, tapos sino do? Tapos ko sa kanya no recommendation hoy LGM office. Na, borok tong team leader tong tawan tong chini yang team leader sok tong go. Tabo mo di. Mula no? Jeng tini oro chini Ramchandrgarh constituency bising khobjak chini Upendra ADC village committee bising khobjak chini kami thangai जों गुरिनाय लेखा मियाव बाति गथर फाइमा बाय चिनि गोबां मा लोकरंनि नगरक बायबायख्या ति दक पाबायख्या बर तिरक थुराय मारिया आमन बागै जों चिनि kami गुरिवै जों तसिनो इनफर्म खाके इनक्वायरि खालायदिवै एसडीएम अफिस होते जों बरना जे बनि कम्पेन्सेसन बरक न बाहायके जों ति खालायदिमन आमन बागै जों चिनि जत लिडार्स जों कक सालायख्या दै इमिडिएटली बरना जों जे बरना तसिनि बखाक्ति इनक्वायरि खालायदिवै बरना जों बाहायके बनि कम्पेन्सेसन डिमान्ड दाकि जों आबनो साइटवै दङ तै जों आनि बखाक्तिबो टिटिडि साहाबनो बखाक्तिबो जों बरना जे मानसि सुबानाय एंगम हायके जों kami गुरु चिन दुकरबाय जों बंगमियाव जे नक हामियां मारक जे बरनि नक बाय मारक अमरनाय जों गुरिले